deh मोजां फरायदे स्कुटि मोननायनि स्कुटि सालायनांगौ नोंनि नामाव आइ खान्था फरायलाङो मोनायाव फरायनो जबानो माबा बिमा खर' बायदि स्कुटिल' स्कुटि मोननानै मा जानो न'आव थागोन स्कुटि आं सालायमोनगोन दा बुंबायदि बेयाव नों स्कुल गैखालि आं लांगोन फरायलाङो आं स्कुटि गैखालि आं लांगोन ब्रा माबा बालाव लांगोन आं स्कुटि मोननाय जायाखै फराय आं सेकेन्डआव पास खालामगोन होनबा मा फरायल' नोंनि रागा सानफ्रोमबो मोनाव फरायनो जबानो माबा बिमा स्कुटिल' सोरफोरखौ अराव जलाय नोंनाव सर साइनो फैसा लगाया माय लगायना हो माबा जोंबो नांना लगाय आं लगाय खालामबाय थाना याव स्कुटि फरायनाया बालाय मा खालामनांगौ नों स्कुटि मोननाय फरायनाया होमबा जोंना बालाय धोनिफोरनि बायदि मेलेम दं नामा जोंनाव समझ रहे हो धोनिफोरा मेलेम मालाय धोनिफोरा इंलिस मिडियामाव फरायनानै मेलेमा बुजा जोंहालाय मा मेलेम दोङो फरायसाफोरालाय मेलेमा सोबनायाबो खमान मालाय धोनिफोरा मेलेम बाहायनानै फरायना पास जानानै स्कुटि मोनगोन ना दे लगाय ओ भाई मारो मुझे नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड